दा BKWSC नि खामानिया दासिमबो जोङो 60%बो जायाखै होननानै जों बुंनो हायो। मानो होनोब्ला BKWSC जोनोम जानायनि सिगाङावनो मोनसे बड' पिस एकर्ड जादोंमोन। बे एकर्डआव जोङो मोननै काउन्सिल मोनदोंमोन, मोनसे BTR आरो मोनसे BKWSC। दा BTRआव मालाय दैदेनगिरिफ्रा फान्ड पलिसि गोबां बिथांमोना फान्ड पलिसि लिरनानै लाबोदों आरो बोसोराव 1000 करोड़ पेकेज दा बिथांमोना मोननो हायो। बेनि अनगायैबो MLA पेकेज, MP पेकेज आरो गोबां पेकेजफोरखौ बिथांमोना मोननो हायो। नाथाय BKWSC नि सुक्तियाव मा दङ बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा जेबो मिन्थिया। BKWSC नि सुक्तियाव जेबो गैया, फान्ड पलिसि जेबो लिरनानै लाबोआखै। 100 करोड़ 200 करोड़ मोननांगौ बे खोथायाबो जेबो गैया, एकदम बिग जिर'। दा बे दैदेनगिरि, बे सिगनेटरिफोरा बे खामानिखौ मावफुंनो नांगौमोन। दा बेयाव बिथांमोना बुंनो नाजायो जे आसाम सोरखारा बिथांमोनखौ बुंदोंमोन जे नोंथांमोना इन्टारिम बडिखौ दादो, 6 मासनि गेजेराव नोंथांमोननो जोङो 13 कोटी 50 लाख होबाय आरो बे 13 कोटी 50 लाखजों नोंथांमोना मोनब्रै खामानि मावनानै हो। मा खामानि? मोनसे जोङो BKWSC नि हेड अफिसखौ बानाय आरो भिलेज नटिफिकेसनखौ कमप्लिट खालाम आरो BTC नि बायजोआव बेसेबां बर' मानसिफोर दङ आरो बेसेबां नोंसोरनो कनस्टिटिउन्सि नांगोन नोंथांमोना दानानै जोंनो होफै। नाथाय बे खामानिफोरखौ दिनैसिमबो बिथांमोना मावफुंनो हायाखै। दिनै 5 बोसोर जाबाय, 6 मासनि उनाव 5 बोसोर जाबाय। जुदि बे खामानिखौ 6 मासावनो जुदि मावफुंनायमोनब्ला, दिनैसिम इलेक्सन जानायमोनब्ला, जोंबो BTC बायदि 200 निफ्राय 500 कोटी जों फान्ड मोननानै जोङो BTC नि बायदि जों गाजा गोमजा बर' माहारिफोरखौ जों डेभेलप खालामनो हागौमोन। जोंनि राव हारिमु थासारि, जोंनि गांनाय उखैनाय गासैखौबो जों सुफुंलांनो हागौमोन। सरकारा इलेक्सन खाथिबाल' खोथा होयो। थांनाय UBP आफादा गुवाहाटीयाव सावरायनाय जादोंमोन। दा बिथांमोना सावरायलायबाय थायो। दा बिनि सायाव दिनैसिमबो जाफुङाखै। बिथांमोनाथ' बे माने मुगा भावना बर' रायजोफोरखौ इलेक्सननि सिगाङाव जों बर'फ्रा दोङो बे सुरखौल' देखायनो थाखाय बिथांमोना बे हाबाफारिखौ मावबाय थायो। खिन्थु इन्टारनेलि जेबो खामानि मावनो हायाखै दासिमबो। जोंहा दुखुआ बेनो, माने UBP नि दैदेनगिरिफोरखौ जों फोथायदोंमोन मोनसे समाव जे बिथांमोना मावगोन, मावनो हागोन। नाथाय बिथांमोनाबो गासिबो BJP जाजोबनानै BJPजों बमब्राय जानाय बायदि BJPया जा बुङो बेखौनो मावनो गोनां जागासिनो दं। बेखायनो जोङो नैथि माहारियारि आफाद इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन मुंखौ होनानै जोङो गोबां खामानि मावगासिनो दं, गभर्नमेन्टखौ नारसिनगासिनो दङ। थाबैनो आसाम सोरखाराबो इलेक्सन खालामगोन होननानै खोथा होदों। फैबाय थानाय समाव जुदि BKWSC थाबैनो जाफुङा, अब्ला जोङो बुहुमनाङै बर'फोरखौ जों एलार्ट खालामगोन, बुहुमनाङै बर'फोरखौ जों थोनगोन, आन्दलन खालामगोन, जोङो धरना होगोन, मेम'रेन्डाम साबमिट खालामगोन। नांगौ जायोब्ला जोङो मिरु सरकारसिमबो जों थांनानै जों मेम'रेन्डाम हैगोन, धरना खालामहैगोन। नाथाय थाबैनो BKWSC आबुं महर मोननांगौ। सिमबो खुलुमनाय थाबाय। दिनै इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननि जा नैथि एनुवेल कनफारेन्स, बे कनफारेन्सनि दिनै नैथि सान। आरो बे नैथि सानाव जोंहा गिबि हाबाफारि महरै दङमोन गोथार फिरफिला बिरहोनाय। आरो बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जाफुंनानै थांबाय। आरो बे फिरफिलाखौ बिरहोदोंमोन आं आफादगिरि। बेनि उनाव जोङो बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव गासै 22टा डिस्ट्रिक्टआ बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों। बे हाबाफारिखौ जाफुंहोनो हानायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा नुजाफैनो हादों। आरो जोङो बे हाबाफारिखौ दैदेनलांनाय गलाघाट जिल्लानि जा रिसिपसन कमिटि, बिथांमोनाबो जोंखौ साबायखर बावनो गोनां खामानि मावदों। बिथांमोना जोबोद मोजां साजायनानै होदों। जों बे साजायनायाव जों खालि जोङो आखाइ होनानै जों फिरफिलार' बिरहोदों। जेथिंबो जों माने गाज्रि जों थासारि जों दासिम जों नुनो मोनाखै। बिराद मोजाङैनो सोलिगासिनो दङ। मैयाबो गोबां हाबाफारि दंमोन। दिनै हाबाफारि बेनि उनाव फिरफिला बिरहोनायनि उनाव जोंहा मुंख्लंफोर बावनाय दङमोन आरो UN ब्रह्म बिथांनि सेराव जोङो बिबार बावनाय हाबाफारि दंमोन। बेखौ जाखांनानै थांबाय। आरो बे बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंदोंमोन जोंहा आलासि डक्टर गाम्बारु मुसाहारि, मिरु BPP नि आफादगिरि। बिथाङा मोजाङै मावफुंनानै होबाय। लोगोसे बे मुंख्लंफोर बावनाय हाबाफारियाव जोङो बे ओनसोलनिनो बाथौ आर'ज गाबग्रा बिथां हानजाखौ जोङो खावलायदोंमोन। आरो बे खावलायनाय लेखा गलाघाट जिल्लानि बे तेलिसाल ओनसोलनि
बाथौ आर'ज गाबगिरिफ्रा मोजाङै आनान गसाइनि सेराव बाथौ गाबनानै आर'ज गाबनानै जोंनि जा मुंख्लंफोरखौ मान बावनाय बे मान बावनाय हाबाफारिखौबो मावफुंनो